बिनानावासो हरबाय बायदों नामा र' नायनि र'। हेल' ओइ साला ओइ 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 सुवादनि फिसा नों खोदिनि गारथारा आं। माबायदि मानसि बेलाय? हे सिलादो सुग्रुबफ्लांबायला। अ सरि दे बिनानाव नुस्लाबियाव सुग्रुबफ्लांबाय। दे नुस्लाबियाव जेबो नङा, मानोबा खारदोंमोन आदाया? बिनानाव आं थाबायना फैबाय थानायाव सिखावा आंनि मानि बेगखौ थाब सेख'ना लाना थाङो। बेयावनो उन उन होसोदोंमोन आं, बेयावनो नोंजों सुग्रुबफ्लांबाय। नामा आदा मानि बेगावलाय बेसेबांथो फैसा दंमोन? अ मानि बेगाव 250 रां दंमोन, ओमफ्राय आधार कार्ड दंमोन, पान कार्ड दंमोन, एटिएम दंमोन, भटार कार्डबो दंमोन। बे सिखावखौ मोननायबा देग्लिजोबगौमोन आं। हाब बिनानाव नोंलाय बहाथो थांनो नागिरदोंमोन? आदायाथ' जोबोर हेन्डसामथारमोन। आंनि गोसोआसो बेखौ नुना फाग्लि जाबाय। गावनि बयफ्रेन्ड खालामना लानो हानायमोनब्ला। ओइ मा सानबाय थाखो? जेबो सानाखै आदा, आं बाजारावसो थांनो नागिरदोंमोन। हा नोंलाय बहा थांनो? आं बिनानावनि बिजाबसो बायनो थांनो नागिरदोंमोन। अब्लालाय आदा आं थांनोसै। दे बिदिबालाय आंबो थांनोसै। औ दे। सेंग्रायाथ' जोबोर हेन्डसामथारमोन, गावनिसो खालामनानै लानो हायासै। सिख्लायाथ' जोबोद समायनामोन, गावनि खालामना लानो हानायमोनब्ला। बे मानि बेनि थाखायनो ट्रेन बायदि खारनांबाय आं। मेंसिबायसो। फैसायाबा दंना गैया? दंमोनबा हामथारगौमोन, गैयाब्ला ओरैनोसो खारगारनांबाय आं। र' नायनि र' आं। आसलि ना नकलि जाखोब्रा? माथो नकलि बायदिसो नुदो। आया बेबो माथो नकलिसो। र' नायबावनि खनसे। नै बेबो माथो नकलिसोबाव। र' बियो फैबा बेखौनो जासिगोन। बिदि थाबाय थाबा बियो आंखौ सिनायथारगोन। गस्लाखौनो सोलायना थांनांसिगोन। आइदि मेंजोबथारबाय। साला सिखावालाय माबेथिं खारखोब्रा? मोननायबा होथारगोन आं बेखौ सिनायमारासैथ' खारग'बाय र' हे गसाय। दालाय मा मेंगुलायनो खारखोब्रा? फंबाय बेफोरखौ सोरबा सेंग्राफोर खारबोबायनाय नुदोंमोन नामा? मानो नांगौ आदा बेखौ? फंबाय बियो आंनि मानि बेगखौ सेख'ना लाना खारदोंमोन। दा बेबा बबेथिं खारखोबा? आदा आं फंसे खोथा बुंनो। दे थाबैनो बुं, मा खोथा? आदा मानि बेगखौ सिखावा बेयाव गारलांनो आं बोरैबा नुसनफ्लांदों। फंबाय मानि बेगखौ मोनथारदोंबा मोजाङानो जाथारदों। बेहाय आंनि नांगौ कार्डफोर दंमोन। आदा मानि बेगा खेवबाय बायना नायाखैथ' आदा बेखौ मा नायथ'गासिनो सानदोंबा? हले खारखोमानो मोना दे। सैतान नालाय नकलि फैसानि गेजेराव सोना लादोंबो मोननो गोनांखौनो जासिफ्लांबायसो। लानो लाना खारगारबोदों बे। बेफोरालाय गोरिबफोरखौ बहा नायसननोब्रा? हामबाय दे फंबाय नों मोनदो। होफैनायनिथ' 500सो होजायोमोन ना। आदा आंखौ नोंसानि न'आव लांफानो हागोन नामा? मानो फंबाय माबाफोर जादों नामा? आदा आइ आफाया आंखौ उन्दैनिफ्रायनो नागारलांबाय। दा लामानि बिबायारिसो जानांबाय। आंखौ सोर नायफिनबावनो आदा? आं दं फंबाय, फै जानावनो। दा नोङो आंनि दुखुथिया जिउखौ गोजोन होनो हाबाय। आं नोंखौ मा गोसोजों बावगारबावनो? थोद बेफोरखौनो सानबाय थायो नामा? थ'दो न'। दाख्लै लामायाव सिख्ला लागार मोननाया जा बिउटिफुलखामोन। बेनि गावदां गावदां फेसा बायदि मेगन, बेनि पार्बती बायदि खानाय, बेनि फाख्रा सिख्रा टाइल्स बायदि दख'ना। आं नोंखौ बिराद फसायबाय सिख्ला। बियो मा नायदावबाय थाखो? आइ लाभ इउ। ओइ आदा मानसिखौ बिदि बादावहै नामा फाग्ला? दा मा सानबाय थानायब्रा? न' आदा साया। आं दाख्लै जा समायना रमायना सिख्ला लागार मोनबोदोंमोन। नामा आदा? आं बेखौ गावनि जिउनि खालामना लाथारगोन। नामा आदा? आदायाबो दि सानफ्रोमबो सिख्लाफोरनिल' बाथ्रा रायलायबाय थायो। आदाया बाजि लाबोनानै आंखौ अनाबालाय आरो आंखौ बे न'निफ्राय होखारहरोब्ला? ओइ बिनानाव, आं बेफोरबायदि गाज्रि आखलनि बिबाजै लाबाथ' आरो आं नोंखौ बेफोरबायदि जानो होआ। नंगौ नामा? मा नंगौ नामा इले? बाहाय सोलायनो नाजा। डायलग गैया, बाथ्रा गैया। बै बारिनि हाग्राफोरखौ सनस्रांनो थां। आं टाउनाव एसे थांना फैनि, खामानि दं। नंगौ नामा आदा? दे बिदिब्ला।
थां बिनानाव सिखाखो फाय आरो आंखौ ओंखाम जानो नेबाय थानाङा। जागोन दे आदा। आरो दा सानैबो थाब ओंखाम जा। आच्छा फंबाय हाग्राफोरखौ मोजाङै सनस्रांना दोन आं थांबाय। आला जागबाय र' बिनानाव लाइन मारिनो मोनसिगोन। बेयाव हाग्रा दोङोब्रा माथो मैगं गोजासो हायावबा थांनांगो खोनथि फैयासैबो। बेफोरखौनो दानफ्लानोसैलाय आं रावबो गैखाया। दाख्लै सौग्रावनाय सेंग्राखौ आं जोबोर मोजां मोनबाय आरो बिनि सौग्रावनाय आरो बिनि हमथाफैनाय बिनि मिनिस्लु मिनिनानै थाबायलांनाय आरो बिनि मुंखौसो सोंफ्लाङासै रबिखौ आरो दा बहा लोगो मोनगोन। नङा आं दाख्लै सौग्रावनाय जायगायावनो लोगो मोनगोन जानांगौ। बे जायगायावनो लोगो हमनो थांनांसिगोन आं। थांनोसैलां। बेयावनो नेनोसैलां। आदायाबा बे लामाजों फैगोन ना फैया एथ' गोबाव जालायलांबाय। फैयाबा थांफिनगारगोनहाय आं। सिख्लाया दिनै आंखौ गोसोखांना लोगो हमनो फैनायबा हामगौमोनलै। बेनि गोसोआ उसौ बादाव जायाखैथ'। थै दंफां सिंफोरावनो जना थाहैनोसैलां। माथो सासे सेंग्रा फैबाय दं। हे गसाइ बे सेंग्रायानो जाथारनांगौमोन। हा माथो बेहाय सिख्ला सासे दं बेनो जाथारनायबा हामगौमोनलै। धै नङा खोमालै दसे नेबावनोसै आं। बेनो दाख्लै सौग्रावनाय सेंग्राया जाथारनायबा हामथारगौमोन। हे गसाइ बे सेंग्राया जाथारनांगौमोनहाय। बे सेंग्राया नंगौना नङाबा महर मोखांखौबो गोसोआवनो थायासै। बे सेंग्रायानो नंगौना नंमाराबा रावबो सेंग्राफोरानो फैयाखै बेल'सो। बे सेंग्रायानो जाथारगोन बियो। र' दसे नेबावनोसै आं। सिख्लायाथ' आंखौ मेगन खनाजों नाहरबाय थादों। नंगौना नङा जाखो बेलाय? आंनिबा बे सिख्लायानो जाथारगोन। बेनो जाथारनांगौ सेंग्राया। र' आंनि बेगखौनो गालांनानै थांनोसै आं। दोंना गैलाब्रा खेबसे नाहरबावनो दं। माथो सिख्लायालाय बेगखौनो बावलांबायसो। र' लायनो थांनि आं। ओ सिस्टार हाफ बेगखौलाय नांगोन ना नाङा जाखो? मा आदा? नोंगौ आदा हर लाबो। नों सोरखौ नेदोंमोन दहायनिफ्रायनो बेहाय गसंनानै? आं लोगोखौसो नेदोंमोन आदा। नोंलाय सोरखौथो नेनाय? आं दाख्लै सौग्रावनाय सिख्लाखौसो लोगो हमनो फैदोंमोन। लोगो मोनदिया आं न'आव थांसै सिस्टार। हे गसाइ आंखौ लोगो मोनहोमारबाय। आदा दाख्लै सौग्रावनाय सिख्लाया आंनोमोन। मा? नोंनो? औ आंनो। नों आदाखौ जानाय लोंनाय लिरनाय फरायनाय सानफ्रोमबो गोसोआव जाखांफैबाय थादों। बेवहायनो लोगो मोनफिनगोन होननानै नेनानै दंमोन। सिस्टार आंनि गोसोआवबो नों बायदि जानाय लोंनाय उन्दुनाय गासै समावनो खनले खनले जाखांफैबाय थादों। बेखायनो आंबो नोंखौ लोगो मोनगोन होनना बे जायगायाव फैदोंमोन। आच्छा दा नोंनि मुंखौसो सोंनाय जायासै। आंनि मुङा कुमुद। सिस्टारनियालाय? आंनि मुङा सपना। नोंनि नाम्बारखौसो नांगौमोन आदा। दे आदा खोन्थादो। दे ला। जाबाय दे आदा। आदा बैयाव दसे रायज्लायहैनोसै। फै।
नोंनालाय जिएफ दंखायो नामा आदा? गैया रावबो गैया दासान्दि। हाब नोंनियालाय? आंनाबो गैया आदा। दे सिस्टार होमबा थांलायनोसै नामा? जा बिनानावाबो हारसिंबा गिसोगारो। दे होमबा थांलायनोसै। औ दे आदा। माथो दैबो फैया माबो फैया जिरायनोसैलां। जारौ दै गिलास लाबोदोलै। र' लांगौ आदा। फैबाय र' समायना रमायनानो। दिनैबा बिखौ बिदा गैयावनो थगायब्लाथ' दै लाबनायावनो गोसोथोनांसिगोनलै। न' आदा दैया। जारौ नों दै फैनाया जा गोथाव जायोना लोंबाय थानोसो गोसो जायो। लादो। आंबो आदा दै लोंनो बेरगौबा उसुखुथु जाबाय थायो। जारौ नोंखौ जा मोजां नुखायोना। आंखौलाय माबायदि नुयो आदा? आं नोंखौ बिहामजो रांखिनि एक्ट्रेस बायदि नुयो। मा आंखौ रांखिनि बायदि नुयो? सना आं नोंखौ मनालिसा एक्ट्रेस बायदि नुयो। आं बेखौनो रागासो जोंबायमोन। आं नोंखौ इंलिश फिल्मनि निग्र' एक्टर बायदि नुयो। आंखौसो निग्र' खालामबावबाय। मा निग्र' बायसा नुयो नामा? नङा आदा आं नोंखौ दिनेश एक्टर बायदिसो नुयो। नोङो आंखौ बिदिब्ला सिरि सिरि। औ आदा आंबो नोंखौ मोथो मोथो। मुझे प्यार किया रे नोंखौ फाग्ला बायदि प्यार किया रे नोंखौ मुझे प्यार किया रे नोंखौ फाग्ला बायदि प्यार किया रे। ओ बिनानाव बबेयाव थांखो? बहा थांखोलै बेलाय बे समावलाय? ओइ बिनानाव ओंखामफोरा खुरफैदो। दे आदा सफैबाय फैदो नोंबो। औ आदा थांगौ। बिनानाव ओंखामा खुरखांबाय ना? आदा जिराय फैखादो। फै फंबाय नोंबो जाफैखादो। नंगौ नामा? हाय सपना। अ हाय। हाब नोंहालाय मा हारसिं? हाब गोसोथोनाय गैया मा गैया हारसिं माथो खालामना थानो। बार डिस्टार्ब कल खालामबाय थायोलै। है नै हरलायबाय बार डिस्टार्ब खालामबाय। हेलौ मा जादों? दसे टाइमखौनो रायलायनो हाया आरो। रायलायनो सम गैया आं हस्टेलाव दं। नोंजों फंनैसो खोथा रायलायनांगौ दंमोन। मालिक नुबा रायगोन दोनदो। दे। सोर हरदोंमोन सपना? बियो नोंनो मानो कल खालामो आरो नों मोजां रायलाया? आं बेखौ साननैसोनि थाखायल' मोजां मोनदोंमोन। नाथाय आं दि मिन्थिबाय बिसादि धोनदौलतआनो गैया। बेनिखायनो आं बेखौ गारबाय। आं गुबुन सेंग्रासो लाबाय। सपना मोजां मोनलायनायाव जेबो गोरिब धोनिनि खोथा फैया। मानोना गोरिब धोनिबाबो साननाय हनाया गासिनाबो समान जाखायो। नाथाय बियो जुदि नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोनदोंमोनब्ला नों मानो बेफोरबायदि गारनो सानखो? आं बेजों हाबा जानांगौबा थैखागोनसो। हाजिरा खामलासो मावनानै जानांगोन। सपनायाबो बुजिथारा। गोरिबा गोरिब थाबाय थाया। एसेबाबो सोलायलाङो। धोनिफोरासो माब्लाबा समाव गोरिब जालाङो। आं बेफोरखौ जेबो मिथिया। आं बे सेंग्राखौ गारबायानोसै ना नोंनो नांगौ? आंनो नांगौ। नों जुदि नोंनि गोसो गोरबोनिफ्राय गारबायब्ला बारा लादो दिनैनो गावनि खालामना लादो। दे जागोन। आं आंनि गोसो बायदि खालामना लागोन।
आरो फंसे खोथाखौ गोसोआव लाखा, नों जुदि उनाव नागिरफिनोब्ला बियो आंनिखा, आं थांबाय। थां थां थां, मालायनि बयफ्रेन्ड सेग्रानि जात। थांसैलै आंबो। बिदां, नोंनि खबरा माब्रै? आंनि खबरा दासान्दि मोजांथ', नाथाय नोंसोर दासान्दि गाज्रि खामानि मावगासिनो दं। मा गाज्रि खामानि? आं मा गाज्रि खामानि मावखो? माथो नों सपनाजों गोसो थोलायोनो? आं बिजों रिलेसनाव दङ। मानो? मा जाखो? नों मिथिया नामा कुमुदारि सपनाखौ बेसे मोजां मोनो? आं बे बाथ्राखौ मिथिया। सपनाया दि आंखौसो बेसेबां मोजां मोनो आरो आं बेखौ चेलेन्ज लाबाय थागोन। नों बिदि खालामनानै मोजां मोनदोंब्ला? माथो मैयाबो पार्कआव मोनालायजासे लोगो हमदोंनो। सपनाया दि आंजों थाफाबा बेसे गोजोन मोनो। मा नों कुमुदनि मोजां मोननायखौ गेलेनाय बायदिसो सानदों? बेफोर खोथाखौ कुमुदा मिथियोब्ला मा सानगोन? उनाव जि जायो नुगोन ना। आरो नों बेफोर खोथाखौ मानो सानबाय थादो? आरे कुमुदारि सपनाखौ मोजां मोनो, बे खोथाखौ बयबो मिथिखाजोबो। बाद दोन बिनि मोजां मोननायखौ। आरो आं बेजों रिलेसनाव थाबाय थागोन आरो आं बेखौ रागा फोजोंबाय थागोन आरो आं सानफ्रामबो लोगो हमबाय थागोन। आरो बेफोर खोथाखौनो सानबाय थायो नों? आं बे बाथ्राखौ जेबोखौनो साना। दे था, आंहा मोनसे खामानि दङ, थांथारनांगोन। आं कुमुदनोनो खनसे कल खालामना लेंहरनांसिगोन। आरो बेथ' गासै खोथाखौबो मिथिजोबाखै, बेखौ लेंहरनांसिगोन आं। हेलौ कुमुद, नों दा बहा दं? आं मुसलपुरावनो दं। आंखौ खनसे लोगो हमनो हागोन ना? नों सोर जाखो? नों बहा दं? आं बिदां, आं पार्कआव दं। दे होमबा थांसै। बाय। आं दिनै कुमुदनो गासै खोथाखौनो खोन्थाजोबगोन। बिदां सिस्टार, मा बाथ्रामोन? कल खालामना लेंहरदोंमोन दि? आदा, आं नोंजों इम्पर्टेन्ट खोथा दंमोन। मा इम्पर्टेन्ट खोथा बिदां? आदा, प्रदीपआ सपनाखौ मोजां मोनो, मैयाबो आखाइ हमलायना बेरायबाय दंमोन। नाय बिदां, सपनाया प्रदीपखौ एसेबो मोजां मोनखाया। मैया आं आंनि मेगनजोंनो नुथारदोंमोन। थादो, आं थांबाय। आंनि खोथाखौनो मानियासै। मालाबा भिडिअ रेकर्ड खालामना दिन्थिथारगोन आं, अब्लासो मानिगोन बियो। बिसोरखौ आं दिनै भिडिअ रेकर्ड खालामथारगोन। बे भिडिअ रेकर्डखौ आं कुमुदनो खोन्थिहैथारगोन। ओइ कुमुद, ओरै फैलाय। आङो। मा जाखो बिदां? दाखालिनिफ्राय नों आंखौ गाज्रि मोनना दङ ना? आं गाज्रि मोनाखै, नाथाय नों प्रुफ गैयालासिनो आंखौ बेफोरबायदि बुंनामोन। थिग दं, नों दाखालि प्रुफ मोनैखाय आंनि खोथाखौ मानियाखैमोन ना? दिनै आं प्रुफ लानानै फैबाय। प्रुफ? मा प्रुफ? आं मिथिगौ नों प्रुफ गैयाबा फोथायनाय नङा होननानै, बेनिखायनो आं दिनै प्रुफ लानानै फैबाय। नाय। बिदां, नों आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ बेफोरबायदि बुंनो नाङामोन। बिदां, नोंथ' मिथिगौ आंखौ। आं बेसे सपनाखौ मोजां मोनो, नाथाय बिसोर सानैया आंनि गोसो गोरबोखौ फाग्ला खालामबाय।
आं सपनाखौ बेफोरबायदि खालामगोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन। बाद दोन कुमुद बेफोरबायदि सिख्लाखौ। दानि जुगनि सिख्लाफोरखौ फोथायनो जोबोर गोब्राब। नांगौब्ला आंनो जागोन नोंनि जिउनि। आच्छा बिदां, बिसोर दा बहा दं नों मिथिगौ ना? दा बिसोर मुसलपुरनिफ्राय फैबाय दं जानांगौ। आच्छा बिदां, आं थांसैबाय। कुमुद आंनि गोसो कुमुद, नों जेरैबायदि सानदों आं बेफोरबायदि जेबो सोमोन्दो गैया। सिरि था नोङो। नोंखौ साला आं गावनि लोगो साननानै जेबो बुङाखैमोन। नोंखौ आंजों सानैनि मोजां मोनलायनायाव बेफोरबायदि खालामगोन होनना जेबोखौनो सानाखैमोन। कुमुद, नों जेरैबायदि सानदों आं बिब्दि नङा। बास बन्द' खालाम नोंनि नाटक। नों आंखौ एसेबो सानना नायासै आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो। जुदि नों मोजां मोना आंखौ खनसेबाबोथ' बुंनो हायो। नों आंजों अराय सम जानो हाया होननानै बुंनो हायोना। नों आंखौ आगोलावनो बुंखानायमोनब्ला आं गावनो गाव गोजान जालांगौमोन। आरो प्रदीप, नोंथ' आंनो बुंनो हायो आं सपनाखौ मोजां मोनो होनना। नोंबो आंनि सिगाङाव नाटक खालामबाय दंमोन। आं नोंखौ गावनि क्लासनि लोगो होननानै बुंनो लाजिलायलांबाय। छि। थिग दं कुमुद, नोंनि खोथाखौ आं गोबां खोनासंबाय। आंनिखौ खोनासंदो। औ, आं प्रदीपखौ जोबोर मोजां मोनो। आं बेजोंनो जुलि जागोन। बे खोथाखौनो आं बुंनो सानगासिनोमोन, नाथाय आं बुंनो हायाखैमोन। बाह बरिया। आं बे खोथाखौ नोंनि खुगानिफ्रायनो खोनासंनो लुगैदोंमोन। दा खोनाबाय, मोजाङानो जाबाय। एक्सुअलि नोंसोर सानैनि मोजां मोननाया गोबाव समनिफ्रायनो सोलिबोबाय दंमोन, नाथाय आं बे खोथाखौ सोंनो होनना फैयाखैमोन। नों गासैबो खोथाखौनो मिन्थिखायोमोनब्ला नों आंनो मानो बुंदिया? मा, नों आंखौ सोबाबाय? थां दा बेनिफ्राय ओंखारलां। कुमुद, खोनायाखै नामा? आंबो बुंदों बे जायगानिफ्राय ओंखारलां। नङाब्ला मा खालामनो नोङो? हो? आं बुंदों आखाइ हगार। हगाराबा मा खालामनो नोंलाय? हगाराबा मा खालामनो? आखाइ हगार होनदों ना? हगाराबा मा खालामनो नों? आह! साला दासो मोनदोंना लामानि डिस्टार्ब। थुदो आदा। फै। थु। आयु, सोर गोलैना दं बेयावलाय? सोरबासो लोंना गोलैना दङ नामा? र' खाथियाव थांनानै नायहैनि खेबसे। हे, माथो कुमुदसो। कुमुद, मा जादो? मानो बेफोरबायदि गोलैना थादो? थुदो न'आव थांसै।